हेलो गाइस नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय ओमफ्राय दिनै जुन्थु माने शिवरात्रिनि नामाव जों दा माने नाव गाखोनानै बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरोना जुन्थु माने वर्ल्डनि बिथोराव सबसे माने फिसा आइलेन्ड आरोना बेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बहुत दिन जाबाय नाव गाखोया ओमफ्राय दिनै गाखोगोन आरोना फाइनालि ओमफ्राय दिनै नायनोसै माबोरै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम पुरा इन्टारेस्टिं आरो धामाका जाखागोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा जों गासिबो थांगोन ज'नो नावाव गाखोनानै आरोना होनना बुङो माने जों दा नाव गाखोनो थांसै आरोना सिख्लाफोराथ' होनखानाङा आदामोनजों लोगोसे थांनानै हाबसिनसै गाखोनोसै ओमफ्राय दा थांसै आरोना नोंथांमोना दैमाखौ नुखादों जानो हागौ दैमाया बेनो आरोना ओमफ्राय बै साइडखौ थांगोन आरोना जोङो हेल' गाइस फाइनालि मा होनो माने नावा खारसिगोन आरोना खारनानै थांसै गाखोहैसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गैला लाखिबाय आरोना हेल' गाइस फाइनालि माने आनलाकि होनजायो आरोना माने टाइमा एसे लेट जाबाय ओमफ्राय जों नावमोन बे थांग्रोबाय आरोना ओमफ्राय जों दा 1 घन्टा नेबावनांसिगोन हेल' गाइस फाइनालि मा होनना बुङो गाखोबाय आरोना नावाव दा जारनिया स्टार्ट जाबाय नै दैमाया नायना लादो दा ओमफ्य माने टिकेट दिनानै जों थांसै आरोना हाय बोल दो एक बार कैसा लग रहा है अच्छा दा माने जोंनाव अंकुरा किबायदा कइदो एकदम बरिया लैसो अच्छा ओमफ्राय दा फाइनालि थांसै आरोना लादो मानसिनो मानसिखा आरोना जेरैखिबो सेल्फि लालायगासिनो ओमफ्राय दा जोंबो नायलांबाय थाबानो जाबाय ए बहुत समय केने लायदो दा इफाले गयदक सेल्फि ओमफ्राय दा फाइनालि जों सेल्फि लानोसै आरोना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फाइनालि सेल्फि लाबाय ओमफ्राय जोंना जुन्थु नावनि सिङाव नोंथांमोना नायना लादो आरोना सिटफोरखौ नै बिदि माने थाङो आरोना सिटफोरा ओमफ्राय नै जिरायनानै बेयाव थांजायो आरोना ओमफ्राय गोजौआव ड्राइभारा थायो ओमफ्राय जों दा माने स्टेन्डिं थांगासिनो आरोना स्टेन्डिंनि मानसिफोरा नायना लादो भिउआ नायदो आरोना नोंथांमोना दैखौ फाइनालि मा होनना बुङो मोनफैबाय आरोना दा जायगायाव ओंखारनोसै गासिबो ओंखारसिगोन ओमफ्राय ओंखारनानै दा गोजौआव नायनोसै आरोना बोरै बोरै मा जादों फाइनालि मा होनना बुङो मोनफैबाय आरोना गाखोलाबायनानै ओमफ्राय दा नायनोसै बोरै जायो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फाइनालि गाइस गेटखौ मोनफैबाय आरोना नै नायना लादो ओमफ्राय नै मानसिजोंनो मानसिखा अयथासारखा होनखानांखाया आरोना सिख्लाफोराबो साफा साफा फैदों आरोना सानैजों मोजां मोजांथार आरोना मोननायबा लांखागौमोन सयथिबो ना गोजौआव थांनानै नायसिगोनसै एबार फार्स्ट टाइम आरोना बिदि नायफैनाया एबार माने खुनुदिन बिदि फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नै हाजो सायाव गाखोलांनांगौ आरोना नायनोसै हेल' गाइस फाइनालि मा होनना बुङो फैयै फैयै मोनफैबाय आरोना गोजौ स्टेप गाखोनानै ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनै नाव एक्सपिरियेन्स बिराद मोजां नांदों आरोना ओमफ्राय दा थांनानै नायनोसै दा केने लागिছে কওক কিবা এটা চলো জোরছে পেন্ডেল কই রাখছো মজা লাগিছে না আমরা কেনে লাগিল জার্নি করে বহুত দিন আমার অলপ শান্তিতে মজা লাগিল তাহলে এটা কোনো শান্তি আছে ओमफ्राय जों थांनानै नायनोसै आरोना हिरौदा केने লাগিল জার্নি করে মজা মজা না মিঠু দা বঢ়িয়া লাগিল বঢ়িয়া মাছৰ পিছত আহিছো বন্ধ মজা লাগি গৈছে ভাল লাগিছে কেনে লাগিল কওক বঢ়িয়া লাগিছে বঢ়িয়া না আহি পাম বুলি ভবা নাছিলো মানে বহুত কষ্টৰ ফলত ইয়ালৈ আহি পাইছো আৰু মজা লাগিল না এতিয়া বঢ়িয়া লাগি আছে মোৰ দিবেন কেনে লাগিল বঢ়িয়া লাগিছে বঢ়িয়া না এক্সাম মজা লাগা না কেনে লাগিল কওক मजा ना ओमफ्राय नै भिउआ नायना लादो आरोना गोजौसोखा मानसिफोराथ' होनखानाङा बिराद मानसिखा आरोना जेरैखैबो माने नोंथांमोना बेयाव भिउखौ नायना लाबानो जाबाय बोरै आरोना नोंथांमोना नायना लादो भिउआ बोरैनो गोगोमसोखा आरोना नायदो सानलाइटजों माजों आरोना गोगोमसोखा ओमफ्राय सिख्लाफोरबो दं आरोना खाथियाव मेरलासोखा साइसथार आरोना ओमफ्राय दा सिङाव थांना नायबावनोसै बोरै जायो बुस्थुफोरा ना
बोरै माने सेलेब्रेट खालामनाय जायो बोरै फालियो शिवरात्रिखौ बेखौ नायनोसै केनेलायखौ मोजां ना आदसा बुस्थुखौ माने जिखुनु बुस्थु नुफेरै बुस्थुखौ नायनाया मोजां मानोना बेखौ जों सप्तायाव नायबाय थानो मोना समावल' मोनो नालाय बेनिखायनो जोंथ' समाव मोनो बेयाव नायना लाखानांगौ आरो ना बोरै फालिनाय जायो जिखि धर्मआनो जाया माने नायनाया मोजां जायो आरो ना ओमफ्राय दा गोजौआव नायनोसै बोरै मा जायो दा जों बेसिम फैबाय थांफिनसै आरो ना जोंथ' दा गोजौआव गाखोलांथ'ला सिम गोजौसिम ओमफ्राय दा जों रिटार्न जानोसै आरो ना बिथिंफ्राय नै मानसिफोरा नायना लाबानो जाबाय हेभि गोगोमखा जायगाफोराबो ओमफ्राय दा हाजोआवसो नालाय जोंनानो बेया नै रुमनि आदा आरो ना केनेका লাগিল দাদা আহি কিনে তামাম মজা লাগিছে জাগাত না একদম বিন্দাস আহিব আহি কিনে ঘূৰিব ইয়াতে বঢ়িয়া লাগে না বঢ়িয়া লাগে একদম বঢ়িয়া লাগে हेल' गाइस दा फाइनेलि माने गोजौनिफ्राय थांफिनबाय आरो ना गाहायाव दा थांफिनसै ओमफ्राय नाव गाखोहैफिनसै आरो ना नोंथांमोना माने नायना लाबानो जाबाय थारमाने बहुतानो बुंबाय थायो आरो ना माने बहुतानो बुङो आरो ना होनो होननानै दा माने आंना इदि माने अयभास जालांबाय आरो ना थांबाय थायो आरो नोंनिफ्राय होनदावबाय थाबाय नालाय मा खालामनो बेनोसै नोंथांमोना इगनर खालाम आरो बेखौ जिथु आरो ना बुङो नोंथांमोना बेखौ इगनर खालामबानो जाबाय बेफोर आरो ना गेरा गाइस नायना लादो ओमफ्राय दा थांफिनसै आरो ना दा गावना नाव गाखोलायनोसै मानसिफोरा नायदो हेल' गाइस नायना लादो आरो ना माने फाननाया बोरै फाननो नायदो हेल' गाइस फाइनेलि मा होनना बुङो माने थांनानै फैफिनबाय आरो ना ओजों थांनानै नायना फैबाय बोरै सेलेब्रेट माने बोरै फालिनाय जायो ओमफ्राय दा थांनानै जों दा थांफिनसै आरो ना न'आव अब्लासिम जों अब्ला नेक्स्ट भिडिअ ज'नो लोगो मोनलायनोसै अब्लासिम टेक केयार टाटा बाय बाय